जों माबायदि खालामनो आरो बहा माबायदि खालामबा इन्जिनियार डक्टर जायो जों एखनबा एखनबा सानफ्लाङो जोंनि न'खरावलाय डक्टर जागोन ना जोंनि न'खरावलाय इन्जिनियार जागोन ना जोंनि न'खराव आइएएस अफिसार जोनोम जागोन ना पास खालामनो हागोन ना नै जोङो जेब्ला टिभियाव नायगोन जेब्ला मबाइलाव नायगोन नुगोन जोङो बै रिजाल्ट होनायनि समाव उन्दै उन्दै माने दुखिया न'खरनिफ्रायनो एकदम माने गिदिर गिदिर आइएएस अफिसार आइपिएस जादों बिसोरनि खस्थ' खालामनाय बे एसे आलादा रोखोमनि बिसोरनि फरायनाया एसे आलादा रोखोमनि दा बेनिखायनो जोङो जोंनि फरायसाफोरखौ एक नम्बर खामानिया जाबाय मा गावनि गथ'फोरखौ जों मोजां फरायनांगोन आरो फंबाय बिनानावमोनखौ बुंदों एसे खम नुदों आङो फरायसाफोरा एसे खम ना बेयावहाय नङा होमबा खम एसे माने सोरबा सोरबा फैया सेंग्रा जा माने खायफा गिदिंबाय थाग्राफोरा बेफोरबायदि मिटिङाव फैया सोरनिबा फिसालाफ्रा फैयाखै नङा होमबा सोरनिबा फिसाजोफोरा फैयाखै आरो मिटिं दङ होननायखाय फुङावनो बहाबा खारखाबाय थारमाने बेबायदि दङ जोंनि गामियावबो दङ आरो फैया बेबायदि मिटिङाव खानाय गोलाव दङबा सोरबा माने माबा दङबाथाय फैनो नागिरा मोजां बाथ्रा खोनासंनो थाखाय आरो दा बेबायदि फंबाय बिनानावमोन आं नोंसोरखौ बुंदो दै जे नोंसोरनि आइया जेब्ला स्कुलाव थाङो बै थांनाय समाव नोंसोरनो बोथिसे ओंखाम जाहोयो नङा होमबा बे बोथिसे ओंखामाव हाजार हाजार सिमां लाख लाख सिमां आं संनानै जाहोनाय नैबे थोरसिसे ओंखामखौ जानानै आंनि खानसिनि ओंखामखौ जानानै आंनि फिसाया स्कुलाव थांथो आंनि फिसाया डक्टर जाथो आंनि फिसाया इन्जिनियार जाथो आंनि फिसालाया मोजां जाथो होननानै बिसोरो सानो सिमां नुयो आरो बिसोरो बुजिया बुंनो रोङा नोंनि बिमा बिफाया अबे गांसे बिजाबखौ फरायोब्ला डक्टर जागोन बहा फरायोब्ला इन्जिनियार जागोन नोंनि आइमोना नोंनि बाबामोना नोंनि आमामोना मिथिया मात्र सानो जे आंनि गथ'आ इन्जिनियार जाथो डक्टर जाथो मोजां मानसि जाथो गिदिर मानसि जाथो होनना सानो फंबाय बिनानावमोन नैबे समखौ नोंसोर ओरैनो हगारनाङा जोंनि मानसिफ्रा सानो जे जोङो कम्पिउटारखौ रोंखागौ जों सानो आं उमुक जागोन तुमुक जागोन जों सानो आमखाया फरायनानैलाय मा जादों आंहाबो जेबो जाया उमुक जाया माथो साख्रि मोनलियानोलै उमुकनोलै तुमुकनोलै नोङो मोजाङै थांना थानो थाखायबो नोंनो सोलोंथाइखौ नांगौ नङाबा नोंखौ एकदम दा जोंनि जायगायावनो दङ गोबां सेंग्रा समावथ' बिराद माने दुगामोन नङा होमबा एकदम गोरों ओरैमोन खिन्थु आप टु डेट बिनाव नलेज गैया मानो सोलोंथाइ गैयैनि थाखाय बियो समाजजों समानै खारफानो हायाखै जायनि थाखाय बियो मा जादों दिनै बियो न'नो थानो गोनां जादों दिनै बियो गावनि न' सिङाव हाबसोना थानो गोनां जादों गामियाव थानो गोनां जादों खिन्थु शिक्षा दीक्षा मोजां थानायमोनब्ला बियो बाहेरायाव बेसेबांबा सन्मान मोनगौमोन साख्रि बाख्रि मोनगौमोन मोजां जायगायाव बियो माने थानो हागोन जोंनि बिमा बिफाफ्रा फरायनायाव एसे गोसो होनांगौ मालाय हारसाफ्रा मा जोंनियाथ' जाखांनानै 8:30 हाइस माने 8टायावनो जोंहा उन्दुयो नङा होमबा 8टा बाजा जाबाथाय जोंनिया उन्दुनोसै खिन्थु गुबुन हारिनि मानसिफ्रा मा खालामो 8टा बाजायाव बिसोरनिया जेबोआनो जाया 8टा बाजायाव बिसोर लाल साहा लोंगोन 9टा बाजायाव 10टा बाजायाव बिसोर ओंखाम संगोन 1.5 घन्टा 2 घन्टा ओंखाम संनानै बेसेबां 12टा 1टा बाजायाव बिसोरो माने एकदम गथ'फोरखौ फरायनायालागै बिसोरो नेबाय थानोसै दा जोंनि परिबेसाथ' बे नङा जोंनिया लोंनांगौ जानांगौ नङा होमबा दा जोंनिया लोंनांगौ जानांगौ दा आइमोन फंबायमोन गासैखौबो आं बुंदों जे जोंनि लिभार नङा होमबा जोंनि उदै सिङाव थानाय लिभारा मोनसेल' आरो बियो खेबसे गाज्रि जादोंबा बेखौ फाहामनाया गोरलै बाथ्रा नङा जौ लोंग्रा मानसिखौ आं बुंदों जोंथ' नुदोंना गोबांनो गोदो बिसिनि सोरबा बोराय जाबाय सोरबा 60 बोसोर 70 बोसोर जाबाय नोंसोरनि लोगोफ्रा सोरबाया उदै बेलदांदां जाना थैदों नङा होमबा सोरबाया एकदम माने रांख्रेब लांना थैदों नङा होमबा सोरबाया एकदम माने मा होनना बुङो थै गोबा थैदों नङा होमबा बै मानसिफ्रा मा जादों बे मानसिफोरखौ जोङो सिगां मा बुङो थोंख्लिसोना होदोंलै बेखौ अजा बनायदों मादों बेनिखाय बियो थैदों होननानै दायो बैगानिकफोरा बुंबाय डक्टरफोरा बुंबाय जे जौ लोङोबा लिभार सिरोसिस जायो होननानै थारमाने नोंनि लिभारा डेमेज जायो आरो बे लिभारानो आसल बुस्थु थारमाने जोंनि लाइफआव जोंनि जिबनाव बे लिभारा गाज्रि जायोबाथाय सेस श्रेष्ठ मानसि जाना बुंदों आंबो हायाखै श्रेष्ठ मानसि जानो थेवबो श्रेष्ठ मानसि जानो थाखाय जों नाजानांगोन श्रेष्ठ होनना बुङोबा मा दिनै जों नैबे समाव बैसो जाबाय नङा होमबा बै समाव जों साननांगोन सोरनिबा बिजामादै जादोंबा जोङो श्रेष्ठ बिजामादै जों जानो हानांगोन सोरनिबा नों बिहामजो जादोंबा ओरैबायदि बिहामजो जाहाथे माइनाव बायदि सना बायदि बिना माने बिहामजो जानांगोन जोंनि बिहामजोफोरा मा ना दायो सिस्ला सिदनाया बुरैयानो सिबबाय थानांगौ दानिया बिखुमजोआनो
बिहामजोफ्रा उथिया आया फिसालाफ्राबो उथिया आया मा घटना मोसौ मासे दोङोबा होया बोरमा मासे दोङोबा होया हा मा जाखो नङा होमबा दा बेबायदि परिबेस जोंनाव जे जोङो जौ लोङोबा एक नम्बर बाथ्राया जाबाय मा नोङो लिभार सिरोसिस जागोन नोङो थैनायनिफ्राय बासिखानाय नङा लिभारखौ सोलायनो हागोन सोलायनाय माने लागायनो हायो थारमाने नोंनि मोजां मानसिनि लिभारखौ लगायनो हायो खिन्थु बेखौ लगायनो थांनाय लोगो लोगो नोंनि थै ग्रुप मिलायनांगोन नोंनि एकदम माने मा होनना बुङो माखासे माबाफ्रा मिलायनांगोन अब्लासो नोंनि बे लिभारखौ नोंनियाव थि हाख्लाबनानै बेयाव लगायनो हागोन आरो लगायबाथाय नों थांना थानो हागोन आरो बेखौ लगायनायालागै बेसेबां से आंनिखौ लगायबाय बिनियाव 30 लाख आंनावथ' 30 लाख गैया मुनि मा 30 लाख मोनो आरो नोंथांमोना जुदि बेबायदि जायोबा हाबो बिक्रि थांगोन आरो मा नङा होमबा सेंग्राफोर सिखर जायो नोंसोरो सिखर जायोबा एक नम्बराव बुंबाय नोंसोरो एकदम केन्सार जागोन मिथिबाय सिखर जाग्राफोरखा बुंबाय जौ लोंग्रा सिखर जाग्रा एक नम्बराव केन्सार जागोन केन्सार बेमारा गानो रोंखाया थारमाने हामा न'खरनि हा हु धंख जागोन न'खरनि बस्ति धंख जागोन गासै फानजोबनायनि उनावसो धंख जानायनि उनावसो बै केन्सार जानाय पेसेन्टआ दुब्ला थैयो थैयाबो थैया आया उया होनबाथाय आरो मेडिकेलाव लांलाय खरसा जालाय आइदै होनलाय आरो मेडिकेलाव लांलाय फैसा खरसा जालाय आया होनबा आरो लांलाय नङा होमबा लांलायावनो फैनायावनो लांनाय फैनायावनो केन्सार सिखर जानाङा फंबायमोन बाबुमोन दै जाय बुस्थुखौ जायोबा सिखर माने मा होनना बुङो सिखर जायोबा दा फार्स्ट टाइम जेबो नङा बे एकदम केन्सार जागोन नोंनि लिभारा नस्थ जागोन नों सेस जागोन आरो दा बेखायनो आं बुंनो फंबायमोन सिखर जानायनिफ्राय गोजानाव था सिखर जाग्रा दोङो जोंनि बर'फ्रा बिराद सिखर जायो आरो लाल नङा होमबा लालखौबोथ' बिराद लोङो नङा होमबा सेंग्राफ्रा दानिया गामियाव बोराय बैसोनि मानसिफ्रा लोंला खाना जाला नङा होमबा एकदम खाब्रै खाबा लोगो नांबाय बास एकदम माने बहाबा जिरायग्रा मोजां जायगा दोङोबा बेयाव जिरायनोसै बास दाथ' गरम जाबाय नालाय बियार लोंनोसै नङा होमबा लाल लोंनोसै एकदम माने बादाम सादाम जानोसै जानानै एकदम फरायनांगौ ना मा नांगौ गावनि इम्पर्टेन्ट समखौ माने हगार हरो दा बेबायदि समाव जोङो मा खालामनांगौ जोंनि बैसोआ मा बुंदों जे जोंखौ मोजां फरायनांगौ होननानै मोजां फराय मोजां मानसि जा मोजां मानसिनि थाखाय साख्रि बाख्रि एभेलेबेल दिनै नाय नोङो दिनै जोंनि मानसिफ्रासो सानो जे साख्रि गैया होननानै साख्रि नागिरबाबो मोना साख्रि बुंबाय थाना मा जानो नाथाय खिन्थु दिनै जाय मोजां फरायदों जाय गोरों बिसोरनि थाखाय दुनियाव साख्रिनिबो मोजां खामानिबो माने बायदिसिना नों सोलिनो हानायनि जे केपासिटि बेफोरो नोंनियाव जुदि थायोब्ला बै खामानिफोरखौ नोङो मा मावनो हायो नाथाय जुदि नों साख्रि मोननांगौ होननानैल' फरायदोंबा नोङो जेबो जानाय नङा दा ओंखायनो फंबाय बिनानावमोन नोंथांमोना फरायाबा मा जागोन जोङो गाव उनाव पस्तायनो गोनां जागोन आंबो बिदिनो बुङो गोबां मानसिफोरखौ जाय फराया बियो पस्तायनांगोन होननानै जोंबो इमान एक्सेलेन्ट नङा फार्स्ट डिभिजन मोनसेनाय नङा जोंबो सेकेन्ड डिभिजननिनो गथ' जोंबो थार्ड डिभिजननिनो गथ' खिन्थु मोजां मानसि जानांगोन ना जोङो नङा होमबा मोजां मानसि माखो होननानै बुङो नङा होमबा दा दिनै फंबाय बिनानावमोन आरो आं गामिनि रायजो राजा नोंथांमोनखौ बुंदों जे दिनै जोङो नैयाव बाथौ दङ नङा होमबा जोंहा बाथौखौ जोङो मानो सिबियो धोरोमखौ मानो सिबियो धोरोमा मा एक्सुवेलि धोरोमा ओरैबायदि जिनिस जाय नोंखौ गोजोन होनो हायो जाय नोंखौ नोंनि माने मा होनना बुङो बेखौ बोरखांनाय गोसोखौ दबथायनो हायो जाय नोंनि जानाय थानाय बेखौ मोजां खालामनो हायो धोरोमा ओरैबायदि बुस्थु जे नोङो गासैबो मानसिजों गोरोबनानै थानायनि जि केपासिटि गुन बेखौ होनो हायो दिनै जों आरज गाबो नङा होमबा आरजखौथ' गोबाङानो गाबो मानो गाबो आरजआ इसोरखौ मोननो थाखाय जोङो इसोरखौ माने इसोरजों कानेक्ट खालामनो थाखाय जोङो आरज गाबो आरो बे आरजआ मा आरजआ ओरैबायदि होननानै आं साननानै लायो जेब्ला आं दिनै दा नै लेक्सार होदों आं गोलोमखांदों नङा होमबा गोलोमनाय लोगो लोगो आं एसे मोनामगोन नङा होमबा बे मोनामनायखौ मा खालामनांगोन आङो दायो थांनानै आं दुगैनांगोन साबोनजों मोजां साफा खालामनांगोन अब्लासो आंनि देहाया मोनामनाया खारगोन थिग बेबायदिनो नोंनि गोसो सिङाव माखासे मैला दङबा बे मैलाखौ होखारनो थाखाय नों मा इसोरखौ नों आरज गाबनांगौ आरो बेनो जाबाय आरज बेनो जाबाय जोंनि इसोर आरो बेनो जाबाय नोंनि सिबिनाय आरो बेनिखायनो जोङो एखमबा नुयो हाबा जानायफोराल'सो थानसालियाव फैयो सेंग्राफोरा फैया सिख्लाफोरा फैया दा बेनिखायनो कम्पालसरि खालामनांगोन मोनफ्रोमबो न'खराव
सेंग्राफ्राबो फैनांगौ सिख्लाफ्राबो फैनांगौ हयथ' नङाबा फुंनि टाइमाव बोराइफ्रा फैबाय बोराइ सेंग्रा सिख्ला माने सेंग्राफ्रा फैबाय बेनाव माने बुरैफोर फैबाय सिख्लाफोर फैबाय बेबायदि थानसालियाव फैनांगोन अब्लासो जोंनि गथ'फ्रा आइखौ आइ बुंनो रोंगोन आफाखौ आफा बुंनो रोंगोन दा मा जादों मिथिगोना बेबायदि धोरोमनि गियान गैयैनि थाखाय सोलोंथाइनि मोजां गियान गैयैनि थाखाय हाबा जानायनि उनावनो गथ' सासे मोनस्लाबा बेलेग जायो बिहाव बिखुनजोखौ गारनानै जायो ओरैबायदि गाज्रि परिबेस नोंथांमोननाव दङना गैया बेखौ मिथिया साख्रि मावनाय दोङोबाथ' गैखालाबो एकदम टाउनाव थांबाय जाम्बा जाम्थाफोरासो जोंनि एकदम माने बिमा बिफाखौ जाहोयो नाय मेक्सिमाम नायथ' गोरों गोराफ्रा टाउनाव खारखाबाय एकदम आरो टाउननिफ्राय नों मान्थलियाव 500 फैसा हरबाय थाबा जागोन नामा सिं गंदब गान्जा सगाव नोङो दालि लायनांगौ देस्लि लायनांगौ सिगारेट लायनांगौ सुनि लायनांगौ बायदिसिना लायनांगौ बे बुरि मानसिया हागोन नामा जुदि नों न' थायोब्ला नों फुङाव बाजारखौथ' खालामना होनो हागोन ना आयै मा नांगौ आबै मा नांगौ उमुक नांगौ तुमुक नांगौ होननानै खालामनो हागोन नोङो खिन्थु नों टाउनाव मा जायो गथ' खासेयानो जन्म मोना बिजावजाले सानैबाथाय बेलेग जाखाबाय आरो आसुरित जायो आं जोंहा न'खराव जों इखौ रायलायबाय थायो जोंहाबो बिजावजा सानै फंबायनि आं जाहानि दङ आरो आं दिनैहालागै आं नांलायनाय नुफेराखै आरो मिलायलायनानै थायो आरो जोंबो आइ आफाखौ गारना जानो थाखाय जों माब्लाबाबो साना थाङोबाबो आइखौबो लांफागोन आफाखौबो लांगोन बिजावजाले गथ' गथाय लांगोन बेयाव गारना दोननानै जोङो बेखौ दोनलांनानै उमुगाव थाङा जोङो मानोना नोंखौ सोर जोनोम होदोंमोन ओइ फिसालाफ्राबो खायफा फिसालाफोर दङ ओरैबायदि फिसालाफोर दङ थारमाने गावनि बिमाखौनो मिथिया हिनजावनि खुरां लानाय नङा होमबा ओरैबायदि गाज्रि परिबेस आरो नोंखौ आर्मियाव बेखौसो सोलोंबाय नामा बेखौ सिआरपियाव मास्टार मावना रेलाव मावनानै नों उमुक माने साख्रि मावना माबा अवेलाव मावनानै माबा माबि मावना नों बेखौसो सोलोंबायना जे बिमा बिफा गारना जा होननानै बिदिथ' जानाङा ना जोङो बिजिरनांगौ बियो बाहेरायाव थाबाय आं बाहेरायाव थाबाय साख्रि मावनाय नङा होमबा बियावदो बिखुनजोदो माबादो नांलायदोनो मा होनना बुङो बिहामजोदो आरो फायनानै नों बिजिरना फैनानै एकदम गाव हिनजावासो एकदम माने हिनजावनियासो नंगौ आरो एकदम बिखौ बिमा गावनि बिमानियासो नङा आरो गाव बिमानि गाइखेर जाना देरबाय बियो हा आरो बियो बुजिया बिमायाथ' माबा मोनसे बुंगोन ना बिसोरो आग्लानि एकदम माने बै जुगनि मानसि नङा होमबा लिपस्टिक लानायखौ सैया बिसोरो मा जानला मानला खालामनायखौ सैया बिसोरो बुंगोन ना फंफा फंनै नङा होमबा दा बेनि थाखाय नों बेलेग जानांगौ गारना जानांगौनि मा खोथा दङ दा बेबायदि आं ओरैबो नाङो थारमाने एकदम खायफा बिहामजो दोङो एकदम हाबा जादों नालाय गावनि हौवाजोंल'सो हाबा जाफैदों बियाव बेखौथ' खुनु मेलानो गैया हाबा खालामदों नालाय बै हिनजावखौल' हाबा खालामनायनो गावनि बिमा बिफाया खुनु मेल गैया बेबायदि नुबाय थारमाने दा हाबा जादोंबा येस आंनि दायित्वआ बिखुनजोखौ फिसिनांगोन बिहावखौ फिसिनांगोन बिबनांफोर दोङोबा फिसिनांगोन बाहाय बाहागिफोरजों मोजाङै रिलेसन लानांगोन बेबायदि जानांगोन जोंनियाथ' मा एसे बुंबानो एकदम बेलेग जानाय नङा होमबा सोरनियावबा नांदोंबा गाज्रि मोननाङा दै नङा होमबा आं प्रेक्टिकेल एकदम नुनायफोरखौ बुंदों आरो गाज्रि मोननाङा गाज्रि मोननानै हयथ' सोरबाया एकदम माने फन हरना रायो नङा होमबा नाय नङा होमबा जानायानो डेन्जार बुस्थु थारमाने जानायखौ नों मोजां जायोबा नोंनि मानसिया मोनसे मा जागोन माने बे सिखर जानाय मा जानाय होनदों बे जानायजोंनो जायो थारमाने जे नोङो बेदर जायोब्ला बेनि भिटामिन आरो बेखौ हजम खालामनो थाखाय 72 घन्टा नांगौ बुजिबायना जोंदि बेदर जासैना बिराद बेदर जायो एकदम आरो बेदर जायोबा एकदम बेदरखौ बांसिन माबे जायो मुसाफ्रा जायो जों बेदर बांसिन जानायखायनो जोङो बिराद रागियाल इया जायो नङा होमबा होगोनदोलै सौगोनदोलै जोगोनदोलै नङा होमबा फुल माइन्डेड नङा मारवारिफोरखौ नों नायलाय गरायसराव इयावथ' गैयाना जिसिबां राय है किया इमान बेसि लय हे उमुक तुमुक एकदम मुथाय दोनदे किबा करि दोनदे होमबाबो सिरि थाबाय हे दादा होनबाय थायो जोंनिबा सौगासिनो हरगौमोन नङा होमबा बेबायदि बुङोबा खिन्थु बिसोरो मानो बेदर जायैनि थाखाय थान्दा मानसि इन्डियाव माने जिसिबां माने गिदिर मानसि दङ मेक्सिमामानो बेदर जाया थारमाने एकदम गोरों मानसिफ्रा मुकेश आम्बानी मुवा रतन टाटा मुवा नङा होमबा बिसोरो माने बेदर जाया आरो बेबायदि आरो दा जोंनियाथ' बेनि उनाव मा निरामिक आहार जायोबा 1 घन्टायावनो बिनि भिटामिनखौ मोनगोन 1 घन्टायावनो आरो दा 72 घन्टा नों नायलाय जोंनि उदै सिङाव सेवनानै मा जायो सेवनायखौ माब्ला गम मोनो नोङो जेब्ला नोङो मा होनना बुङो बेथ' 72 घन्टा खानथाम जायो नालाय जेब्ला नोङो खानथाम थागोन बेदर जासिगोन मा जायो खिफिबा बिराद मोनामो नङा होमबा
आरो जिता निरामिक जागोन बेनि खिफिदिया मोनामनाय नङा एसे स्टाइलनिसो मोदोमगोन आरो नङा होमबा मोनामबाबो एसे स्टाइलनि मोनामो आरो नङा होमबा निरामिक जानाय मानसिफोरनि आरो बेबायदि आरो गोसोआबो थान्दा जायो एकदम माने बेदर जानानै गांग्रांग्रा खिलु खिलु मोनबाय थायो उदै दुस्रु दुस्रु मोनबाय थायो गारि गाखोबाबो गोजोना नङा होमबा खिनो ओंखारा हासुनो ओंखारा मोनबाय थायो मा एकदम माने बोरै मोनबाय थायो निरामिक जा एकदम ओंखायनो आं बुंदों बेदर जानाङा होनना बुङाखै जा खिन्थु खम जा दानि माबाया बुंदों जोंहा बाथौनि बिथां दैदेनगिरिया बुंदों एसे जा होनदों बुरजा जा होनना बुंदों आरो बुजिबायना आरो बे साउथनि मानसिफ्रा ओंखामखौ एकदम गारा बिसोरो जि होयो बेखौ जाजोबो आरो जानो नोङो जेसेबां हागोन बेखौसो थोरसियाव लायो तारमाने दा जोंनिया एसेबां गारो आरो बे गारनायखौ जुदि गमामायैनो जुदि हिसाब खालामोबा नायलाय खै कुइन्टेल माइरं गारखो जोङो खै कुइन्टेल जोङो माने माइरं गारखो खै कुइन्टेल जों ओंखाम गारखो नों नायलाय जुदि जों हिसाबनि संनानै हिसाबनि जुदि जायोबा सैमाया बेसे जायो जोंनि ओंखामखौ नङा होमबा अमाया बेसे जायो जोंनिखौ मोस्रोमफोरा बेसे जायो जोंनि ओंखामखौ दा बेबायदि जोंनिया बेबायदि जायो आरो दा ओंखायनो जोङो जेसेबां हायो बेबायदिसो सं आरो बेसेबां माबायो बेखौ दुखिया जानायनि कारना बेबो तारमाने जोंनाव जे नांगौनि बारा जों जानानै नांगौनि बारा जों बाहायनानै आननेसेसारिफोर जों बेबायदि खालामो आरो दा ओंखायनो आं बुंदों जे जोङो माने जानायखौबो जों एसे खम खालामनांगौ आरो जाय जेसेबां जायो जानालाय मा जानो लाब नङा होमबा जेबो गैया बेदरखौ दा बैसागो नालाय बैसागोआव एसे खम जायो मागोआवथ' कन्टिनिउ जायो आरो